दिनै आङो गहपुरनि ओनसोलाव फैनानै जायफोर दिनै धनसिरि समस्तियाव भटार्स हिसाबै सोसनजाबाय बिथांमोन भटार्सजों रायज्लायफैदों सावरायदों बिथांमोननि गोसोनि खोथाखौ आङो बुजिफैदों आंनि साननायखौ आं रायजो राजाफोरनो फोरमायदों बेबायदि हिसाबै रायजो राजाफ्रा जथेस्थ' मोनसे गोसोनि खोथाखौ बुंफोरनानै होदों जे एबार फैबाय थानाय दिनाव BPFनि सावगारियावनो भट होगोन होननानै बिथांमोना खोथा होदों नंखायनो दिनै BPFखौ मोजां मोननानै गामि ओनसोलनिफ्राय जेरैबायदि फैनानै ज' फैनानै मोनसे माने हेफाजाब होदों बेनो मोनसे फोरमान नंखायनो फैबाय थानाय दिनाव धनसिरि समस्तियाव जोंनि BPF दोलोखौ रावबो फेजेननो हानाय नङा बे रोखा जाबाय आरो जों देरहाखागोन नंखायनो रायजो राजाफ्रा बेखौ बुजिनानै दिनै फैदों आरो बर'आ गहपुराव फैनानै माखासे प्लान एबा डेभेलपमेन्टनि फोसावनानै बिनि सायाव मा बुङो 5 बोसोराव जेबो होआखै एबा सरकार फैलालै बियो थगायदों मिथिबायना नंखायनो माखासे रायजो राजाफोरखौ जिबायदि बाथ्रा बुंदों स्किमनि नामाव माने बिथांमोना बुरखायनो नागिरदों गहपुरनि रायजो राजाफ्रा आन्दोलनखारिथ' इसां नंखाय बुंनायखौ गोजावनाय नङा नंखायनो बुजिदों बबे डिपार्टमेन्टनिफ्राय फैसा फैदों बेखौ नागिरनांगौ होदों नालाय नागिरनांगौ लाथों आं मोजां मोनदों खिन्थु इलेक्सननि सिगां फैसा सेंसन जानांगौ इलेक्सननि सिगां सेंसन जानांगौ फैसा हाबनांसिगौ फाइला मुभ जानांगौ थिखादारा सोर मावगोन नङा होमबा आरो बबे हेडनिफ्राय बे स्किमा टेन्डार जादों टेन्डारबो जायाखै माबो जायाखै डाबल इयानो जायाखै दा ओरै फैनानै आरो स्किम होबाथ' बोरै जानो बेलाय फिथा हालाबायबाथ' जानाय नङा दा नंखायनो बिनि थाखायनो बिहा माइनास प्रमद बर' बिथाङा बिनि थाखायनो माइनास दिनैनि थारिखआव बे लास्ट मुहुर्तआव बे फिथा हालाबायनाया गुरुत्व गैया जोंना BPF सरकार फैगोन BPF सरकार फैबा जों मोजाङै सिन्था खालायगोन बिनि बायदि जानला मोनला जों खामानि मावा नंखायनो साफ्रोमबो गहपुरबाखि रायजो राजाखौ आं खावलायगोन जों जौगानायनि खामानि मावगोन उन्नयन खामानि मावगोन आरो बिथांमोननि बायदि जों 2 नाम्बारनि खामानि मावा आं बेखिनिखौ बुंबाय आरो नोंथांमोननि सिगाङाव माया आङो देरहायोब्ला जितु जोंना BTCआव होखानाय माखासे डिपार्टमेन्टेलि जिफोर आसनिफोर दङ बे आसनिफोरखौ जों गहपुर ओनसोलाव मोनफा मोनफाहै गोलैसोनाय गामिखौ जौगानायनि खामानि मावगोन लाइमोनफोरखौ मोजां मोनसे अनसुंथाइ होगोन आइजोफोरखौ मोजां मोनसे माने सहाय खालायगोन थाखा फैसा होनानै जितु स्किम जुदि दंखायो आइजोफोरनि जौगानायनि स्किम दंखायो जों बेखौ मावगोन आरो बेहाय जों फैबाय थायोब्ला गहपुर ओनसोलनि थाखाय मोनसे साब डिभिजन जों अफिस गायसनगोन आरो बे गोदाननि मोनसे जों समस्ति गायसनगोन बे जोंनि BPFनि थांखि आरो नंखायनो दिनै गहपुर ओनसोलनि जौगानाय खामानि मावनोब्ला बिथांमोनखौ जोङो माखासे खामानि मावनाय खाबु होनांगोन नंखायनो गोबां धरननि माखासे स्किमफोर दं जाय स्किमफोरखौ जोङो मोजाङै माने जत्न लानानै बे ओनसोलनि थाखाय जौगानाय खामानि मावनांगोन आरो बेखौ जों थांखि लाना खामानि मावगोन आरो